आङो 360 बर्डआव देरहानाय जादों। आंना पस्टआनो जाहैबाय एकाडेमिक एफेयार्स सेक्रेटारियावहाय। आं बेखौनो मावलांनो सानो जे जों एस ए स्टुडेन्ट जों फेयार मावलांनो नाजागोन हाजासे बेनो आरो। मोजां मोनदों मानोना जोङो सासे KUSUनि फार्स्ट इउनियन बडि जानाय हिसाबै आरो आं एस ए GS दा गोजोननाय मोनदों दिनैनि दिनाव खस्थ'बो खालामबोदों लोगोजोंनो ज' 13टा केन्डिडेट्स दंमोन एबारनियाव आरो गासिबो देरहासार जानो हाबाय दिनैनि दिनाव। साबेसे 13टा केन्डिडेट्स दंमोन आरो 13 देरहाजोबदों BSUनिफ्राय। खामानिखौ जेसे एजेन्डासफोर लादों गासिखौबो मावफुंलांनो सेस्था खालामगोन जोङो जेसेबां हायो आरो जेसे एजेन्डास लादों बेखौल' नङा आरो स्टुडेन्टसफोरनि प्रब्लेमखौ जोंनि प्रब्लेमफोरखौ लानानै गासिखौबो मावफुंलांजोबगोन जोङो। बे इउनिभारसिटियाव मा जेंना दङ स्पेसियेलि स्टुडेन्टसफोरनि थाखाय दा सबसे गिदिर जेंनायानो जाहैबाय बासनि फेसिलिटिस। एसे इउनिभारसिटि जानाय हिसाबै जोंनो बास मोनसेखौ नांगौ मानोना स्टुडेन्टसफ्रा जोंना गोबां जानानै फैयो जेनेबा जेरै सालाकाटि मेगाम फैयो जेरै कारिगावनिफ्राय फैयो बाट बिसोरनि मोनसे ट्रेन्सपर्टआ गैया दा बेखौ जोंनो नांगौ गोनांथि एसे इउनिभारसिटि। जायफोर फरायसा फरायसुलिफोरा नोंथांखौ हेफाजाब देरहासार खालामबाय बिथांमोनखौ मा बुंगोन गोसोआव? आं बयनिसिमबो माबाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे माबाखौ साबायखर जासिनाय थायो। थेंक इउ स' माच टु एभ्रिवान मानोना बिसोरनि अननाय बिसोरनि सापर्टआवसो आङो देरहानो हादों आरो जोंनि दा 13टा केन्डिडेट्स दङ गासिबो बिसोरनि सापर्टआवनो देरहानो हादों बिसोर गैयाबा जों जेबो नङा। आंना टटेल भट्सआ माबामोन 1601 आरो आङो माबायाव देरहादों 500 प्लासनि भट्सजों देरहादों आङो। जायफोर जेनबाय जाय हान्जाया बिथांमोनखौ इयुन फैबाय थानाय समाव खामानि मावनाय हेफाजाब लुबैना लुबैया जेननाय हान्जाया? लुबैयो मानोना बे जेननाय देरहानाय थाखायो बे मोनसे गेमसो आरो जों खावलायो बिसोरो एसे एनै बे इभेन्टआव फैनानै जोङो एसे हेफाजाब होगोन मानोना जोङो ज' स्टुडेन्टसखासो जेबो एनिमि बिदि गैया आरो बेयाव। बयखौबो गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय। दिनै जोंनि बड'लेण्ड BTCनि राजथावनि क'क्राझारनि नामदांखा बुहुम फरायसालि दिनै गोदानै बुहुम फरायसालि जाबाय। आगोलहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजमोन सरकारि फरायसालिमामोन दा दिनै बुहुम फरायसालि हिसाबै गिबि खेब स्टुडेन्टस इउनियन बडिनि इलेक्सनाव जोंनि क'क्राझार इउनिभारसिटिनि इउनिट कमिटि BSU इउनिट कमिटि लोगोसे BSUनि सापर्टआव जोङो माने बेवहाय इलेक्सनावहाय जों माखासे केन्डिडेट जोङो माने गसंहोदोंमोन दा बिथांमोना दिनै गोबांथार भट हिउज मार्जिन भट लानानै दिनै देरहासार जानो हाबाय। दा बिथांमोना दिनै इउनिभारसिटियावहाय माने देरहासार जानायनि उनावहाय मोजाङै मोजां इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि खामानि मावलांगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे बिथांमोना छात्र समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै आसा खालामबाय। दिनै इउनिभारसिटि हिसाबै गोबां इसुसफोर दङ गोबां इउनिभारसिटि हिसाबै दिनै माखासे डिपार्टमेन्टफोर जोंहा बेवहाय सफैनो जायाखै बे हिसाबै गासिबो डिपार्टमेन्टखौ लाबोनाय खामानि लोगोसे माखासे फेकाल्टि मेम्बार्सफोर टिचार्सफोर बिनि सायावबो बिथांमोना गासैखौबो माने समाधान खालामगोन लाबोगोन बेखौ माने जोंबो BSU धोरोमनिफ्राय बिथांमोनखौ माने सापर्ट खालामगोन हेफाजाब होगोन आरो लोगोसे दिनै नैबे जोंनि इलेक्सनाव देरहानायनि थाखाय जाय बिथांमोना जोंनि फरायसा लोगो बिथांमोनखौ सापर्ट खालामदों गासिबो जाथि हारिनि स्टुडेन्ट बिथांमोन फरायसा बिथांमोन फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ आङो जोंनि BSUनि जानानै गोसो गोरबोनि साबायखर बावो। लोगोसे बे इलेक्सनावहाय जोंहा GS हिसाबै गेरेमसा ब्रह्म बिथांजों लोगोसे जेसेबां केन्डिडेट देरहानो हादों बिथांमोनखौ जोङो जोंनि BSUनिफ्राय हाजासे कंग्रेचुलेसन बावबाय। लोगोसे बिथांमोना गावसोरनि मेहनतजों लोगोसे जोंनि इउनिट BSUनि मेहनतजों आरो लोगोसे गोबां बिथांमोननि सापर्टार्सनि मेहनतजों बिथांमोना दिनै नैबे इलेक्सनखौहाय माने गोबांथार माने हिउज मार्जिनाव देरहानो हादों। बिथांमोननिसिम जोंनि BSU धोरोमनिफ्राय हाजार हाजार धन्यबाद बावबाय। लोगोसे जोंखौ जोंनि BSUनि माने जाय माने पलिटिकेल पार्टिया जोंखौ दानानै होदोंमोन BPF बिनि जायनाखि मुरब्बि मानगोनां हाग्रामा मुलि सारनिसिमबो जोंखौ BSU दानानै होनानै छात्र समाजनि जौगानायनि खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय रोजा रोजा जोङो BSUनिफ्राय सारखौहाय जोङो मान बावहरदों साबायखर बावहरदों।
जोङो गासै माने 13 जनाव 13 जनबो देरहाबाय गासिबो केन्डिडेटआनो हिउज मार्जिन बिएसनिफ्राय लानानै जेसेबां सेक्सनेल सेक्रेटारिफोर दङ गासिबो हिउज मार्जिनाव जों देरहानो हाबाय दिनै जोबोद माने बाख्नायथाव जोङो बिथांमोनखौहाय माने जोंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे कंग्रेचुलेसन बावबाय साबायखर बावबाय लोगोसे फरायसालिनि जेसेबां जाथि हारिनि फरायसाफोर दङ जोंनि नैबे सापर्ट खालामनाय जायनाखि टीम बयस बे टीम बयसखौ सापर्ट खालामनानै देरहानायनि थाखाय गासैसिमबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय मेजर गेम सेक्रेटारियावहाय केन्डिडेट हिसाबै गसंदोंमोन आरो आङो दिनै देरहासार जानो हाबाय आङो टटेल भट्सखौ मोन्दों 1800 प्लास आरो आंनि अपोनेन्टआ मोन्दों 700 प्लास दा जोंनि टीमाव नायोब्ला आंनि भटआ हाइस्ट जादों आङो 1100 प्लासनि डिफारेन्सआव देरहासार जादों आरो देरहागोननि कनफिडेन्सखौ आङो सिगांनिफ्रायनो दंखायोमोन आरो बेनिखायनो जोङो मोनसे गोख्रों टीम बानायनो साननानैफ्रायनो आरो बानायनानैहाय गेलेनाय जादों बे माबाखौ इलेक्सनखौहाय खामानि मावलांनायाव आङो प्रफेसनेल स्पर्ट्समेन नङा अब्लाबो आङो स्पर्ट्सखौ गेलेनो मोजां मोनो जेखिनि प्रब्लेम जायो जेखिनि स्पर्ट्सनि बेलायावहाय माबा मोनसे खालामनांगौ जायो आं आंनि गोसो गोरबोखौहाय होनानै मावथाबलांगोन आरो नट अनलि दैट इन स्पर्ट्स सेक्सन बाट अलसो फर द स्टुडेन्ट्सफोर जायखिजाया जेंनायानो गोग्लैया माथों एकाडेमिकेलि एबा एडमिसन एबा माबा मोनसे प्रब्लेम गोग्लैया माथों जोङो बेखौहाय जयैनो सुस्रांलांनो नाजागोन एसेनोसै आरो